बिटिआर गोरोबनायाबो जोंनि थाखाय गोबां नांगौ जिफोर जोंनि मोनथायफोर जोंनि फसंथानफोर जायफोर जों आइडिया जौगानो हादों बे फसंथानफोरखौ जोङो मोननो हादों आरो दिनै बे फसंथानफोरखौ लानानैनो जोंनि सुबुं जौगानायनि खामानिखौ जोङो गोख्रै मावनो हागोन। साननो गोनां रायजोफोर दिनै समाव जायफोरनि बिटिआर गोरोबनायखौ सोंखारिदों जायाखै होननानै बुंदों बिथांमोनखौ आङो बेखौनो सोंखारिनो नागिरदों बिथांमोना मा होनदोंमोन आरो बै समाव बेफोर खोथाफोरखौ मानो बियो एनडिपिनि थामजिथाम बोसोर सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि थै आरो गोलोम दै होनानै दिनै बिटिआर गोरोबनायखौ मोननो हादों आरो बे गोरोबनायाव दिनै जोङो थोंजोङै जोङो भारत सरकारनिफ्राय जोङो जि रां अनसुंथाइ नांगौ बेखौ थोंजोङै मोननो हानाय जि गोहो बेखौ जोङो मोननो हाबाय। बे बिटिआर गोरोबनायनि गेजेरजों डिसिखौ जोङो मोननो हाबाय। डिसिआ जोंनि मथे खामानि मावामोन बियो बिटिसि सरकारनि बायदि खामानि मावामोन दिनै बिटिआर डिसिआ जोंनि बायदि खामानि मावनांसिगोन। एसपिफोरखौबो जोङो सोलाय सोल' खालामनो हानाय गोहोखौ जोङो बे गोरोबथाजों मोनबाय। बेजों लोगोसे जेसेबां फरायसालि दङ खेबसेयावनो प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाय गोहोखौ जोङो मोननो हाबाय। दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा बेसेबांबा बुरजा मन्त्रि एमएलए थानायनि उनावबो थांनाय गोलाव समखौ प्रभिन्सियेलाइज जायैनि थाखाय सोरखारि जायैनि थाखाय बेसेबांबा खस्थ' जाबायमोन। जोंनि फरायसालिफ्रा थैलांनो हमबायमोन। लासै लासैनो जोङो बे गासैबो जेंनाखौ फोजोबनो हानायनि थाखाय जोङो नैबे सुजुकियाव बेवहाय मोनसे क्लज मोनसे दफा जोङो मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि गुबुन गुबुन फसंथाननि जेंना सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बियोमोन 1983 मायथाइनिफ्रायनो दिनै जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव बड'फानि मुङाव मोननो हाबाय। जोङो मोनसे गेलेमु आयदाखौ बिथिंखौ जौगानो थाखाय मुलुगाव जोंनिफ्राय गेलेनायनि माखासे मानसिफ्रा लिडारशिप लानो थाखाय स्पर्ट्स इउनिभार्सिटि जोङो मोननो हाबाय। एनआईटि मोननो हाबाय जोङो नेशनेल लेभेलनि मोनसे इन्जिनियारिं कलेज बड'लेण्डआव सा सानजा भारतआव 8टा रायजो दङ कुनु मोनसे रायजोआवनो बेबायदि गंथाम गंब्रै इउनिभार्सिटि गैया नाथाय जोंनियाव दायो जोङो गंथाम गंब्रै इउनिभार्सिटि मोननो हाबाय आरो बियो बिएससिआव जायाखैमोन बियो बिटिसिआव जायाखैमोन दिनै बिटिआरआव बियो जानो हाबाय। बेजों लोगोसे जोङो गंनै मेडिकेल कलेज मोननो हाबाय केन्सार हस्पिटाल मोननो हाबाय। दिनै केन्सार जायोब्ला मानसिया हेलराव थांनो गोनां जायो जोङो चेन्नाइआव थांनो गोनां जायो नायजानो थाखाय गोरिब गुन्द्राफ्रा थाखा फैसा गैयि नायजानो थांनो हाया न'आवनो थैनो गोनां जायो। दिनै जोङो टाउनफोराव जोंनि खाथियावनो केन्सार हस्पिटाल मोननो हासिगोन। दा बेफोरो नैबे गोरोबथानि गेजेरजों फैयो। केन्सार बेराम जायोब्ला मानसिया सानसेयावनो थैया केन्सार बेमारिखौ नायै नायै न'खरानो धंस जायो। दिनै जोंनि खाथियाव केन्सार हस्पिटाल मोननाय लोगो लोगो जोंहा गासैबो जौगानायनि जोङो खामानिया जोंनि जेंनाफोरखौ एबा केन्सार बेरामनिफ्राय जोङो उदां जानो हानायनि जोङो माखासे ट्रिटमेन्टफोरखौ जोङो मोननो हागोन। दा मानगोनां रायजोफोर दिनै बे गोरोबथायाव मोनसे फसंथान मोननो हादों फट'ग्राफ सेन्टार अफ एक्सिलेन्सि जायनि गेजेरजों सारा मिडियायाव थानाय बर'फोरखौ जोंनि राव थुनलाइ हारिमु रिसार्च खालामनो थाखाय स्टाडि खालामनो थाखाय बेफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बायदिसिना हाबा मावनो थाखाय जोङो बे गोहोखौ मोननो हादों आरो लोगोसे बेखौ बुंदों जे जोंनि मोनखानाय गामिफोरखौ दानदों बे गोरोबथा खालामग्राफ्रा जोङो गभर्नमेन्टजों रायज्लायदों जोंनि गामिफोरखौ जायफ्रा हाबथाबाय जोंनि गामिफोरखौ दाननो मोना नाथाय बेवहाय माखासे गामि सोनांगौसो जोङो बेखौ बेवहाय रायज्लायनानै लादों। बेजों लोगोसे बाथौसालि खेराइसालि मोजां मोजां फसंथानफोर जेजों जोंनि हारिया हारिनि सिनायथिया थानो हागोन बियो बिएससि गोरोबथायाव गैयामोन बिटिसि गोरोबथायाव गैयामोन। दिनै खेराइयानो जोंनि हारिनि बयनिफ्राय गुदिसिन बे खेराइखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोंनि खेराइसालि मुंनि मोनसे गिदिर प्रजेक्ट जोङो मोननो हादों बाथौसालि मोननो हादों आरोबाव लोगोसे 15,000 रां 15,000 कोटि रां जोङो मोननो हादों जोंनि ओनसोलनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि थाखाय जोङो बेबायदि गोबां माखासे फसंथान जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनो हादों। बेजों लोगोसे बाहेरनि बर'फोरनि थाखाय बर' कसारि काउन्सिल जायफोर बड'लेण्डआव हाबाखै बिथांमोननि थाखाय मोनसे काउन्सिल मोननो हादों आरो बयनिख्रुइ देरसिन खोथाया जाबाय सा सानजा भारतआव सिनायजाग्रा जेंना हाथियारनि जेंनाया दिनै जोबाखै। दिनै आलमानि जेंना दङ एसियानि जेंना दङ आदिबासिफोरनि गोबां सिनायजाग्रा ग्रुपफोरनि जेंना दङ जोंनि गेजेराव दिनै एनडिपिनि जेंनाया पार्मानेन्ट सलुसन जाफैबाय मोनसे सलुसना फैबाय। एनडिपिआ मोनसे समाव मालायनि थुनलाइयावनो जा माखासे थासारियानो जाया गावस्राय मोननै गावस्रानायाव फैबायमोन
दिनै गावस्रानानै बिथेर जाजोबोबा लोरबां जायोबा गभर्नमेन्टआ बिथांमोनजों सावरायनानै जेबो सुक्ति खालामनाय नङामोन। मोनसे समाव हिन्दीजों रायलायबा दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफोरखौ गुबुन लिडारफोरखौ माखासे जोंनि हारिनि मानसिफ्रा गाज्रि मेगनजों नायोमोन। बेखौ नेवसिनानै ज' सोमावसारनानै रायजो राजानि मददजों बे गोरोबथाखौ मोननो हाबाय। मानोना रायजोफोर सोमावसारनायनि मुङाव सोमावसारबाय थानानै जोङो बारा लाब मोननाय नङा। जेब्ला नांगौ अब्लासो सोमावसारनांगोन। दिनै हारिया गोग्लैसोबाय। बिटिसि मोननाया दिनै 17 बोसोर जाबाय। बे 17 बोसोराव बिटिसि लिडारफ्रा बिपिएफ लिडारफ्रा बोसोरफ्रामबो एसिएस अफिसार आइएस अफिसार बर'नो हानायमोनब्ला बोसोरफ्रामबो डाक्टार इन्जिनियार बर'नो हानायमोनब्ला बोसोरफ्रामबो मोजां सुबुं धोन बर'नो हानायमोनब्ला जोंनि गेजेराव रांखान्थि जौगानायनि थाखाय गोदान इन्डास्ट्रि लुनो हानायमोनब्ला बायदिसिना बिजनेस सेक्टर बानायनो हानायमोनब्ला दिनै जोङो गोरोबथा खालामालासिनो सोमावसारलांबाय थानो हागौमोन। नाथाय थांनाय 20 बोसोराव गोरिब गुन्द्राया बांसिन गोरिब गुन्द्रासो जालांदों। धोनिया धोनि जालांदों, गोरिबा गोरिब जालांदों। लामा सामाफोरनि अबस्थाया गाज्रि जादों। हा खुरखानायजों दिनै होबथायैनि थाखाय जोंनि माइ गायनो हाया दिनै माने जोंनि नैबे समस्थियावबो कक्लाबारि समस्थियावबो गोबां हाया दैजों बुखार जालांबाय। फिसा कालभार नांगौ, दालां नांगौ, बेखौ बानायनो हायासै। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो ना फिसिनानै जानो थाखाय फुख्रि जावना होनो हायासै। अमाफोरा मोनसे बानायना होनो हायासै। बोरमाफोरा मोनसे बानायना होनो हायासै। दाउफोरा मोनसे बानायना होनो हायासै। मोनसे मोननै उइभिं सेन्टार जि दानानै जानो बेखौ बानायनानै होनो हायासै। जोंनि आबादारिफोरनो दिनै ट्रेक्टर ट्रेनिं होनानै मोजां आबाद मावनो हानायनि राहा लामा खालामना होनो हायासै। दिनै बिथांमोना जि राजखान्थि खालामदों बिसोर हारिनि जौगानायनि जेबो लामायानो फैयासै। दा जायनि थाखाय जों दिनै राजखान्थि खालामनो फैनो गोनां जादों। दिनै सोरबा बुंदों दिनै बिथाङाबो बुंदों जे बेवहाय फैनानै जेसेबां लेक्सार जागायनायनिफ्राय जोबजासे प्रमद बर'खौ बुखिनायबो जादों। दा आंखौ बुखिनानै मा लाब मोननो? आंखौ आंनि थाखाय खालामनानै दिनै बिथांमोना बुंनो नागिरो जोंनि लाबनि थाखायसो सुक्ति खालामदों। अब्ला बिटिसि सुक्तिखौ हाग्रामा चन्द्र ब्रह्मनि लाबनि थाखाय खालामदोंमोन नामा? बिएससि सुक्तिखौ सानसुमा ब्रह्म बसुमतारी अभिराम ब्रह्मनि लाबनि थाखाय खालामदोंमोन नामा? कुनु मोनसे सुक्तिखौनो सोरबा इन्डिभिजुवेल सासे मानसिनि लाबनि थाखाय खालामाखै। बे हारिनि थाखाय खालामनाय जादों। दिनै हारिखौ नायनांगोन। जोङो हारिखौ सानफ्रोमबो राजा लामायाव जों जेला सोमावसारोमोन जोंखौ बुखियोमोन। मानो राजा लामायाव लांनांगौ फरायसाफोरखौ? मानो राजा रेल लामायाव लांनांगौ फरायसाफोरखौ? दिनै आरो गोरोबथा खालामनाया दाय जालायबाय। मानो गोरोबथा खालामनांगौ? नाथाय बिथांमोना जायफ्रा बुखिग्रा बिसोरनि गथ'फ्रा मोजां फरायसालियाव फरायदों। बिसोरो मोजां न' बां लुनानै लाबाय। गावसोरा कुनु सिन्था गैया। सोमावसारनायावबो गोरिबफोरा जेरावबो गोरिबफोरा आबादारि गामिनि रायजो राजाया बाहागो लानांगौ। गावसोरा दिनै माने मोजां समान माने मोजां मोनसे फेमिलि बानायनानै लाबाय। गावसोरा आराम जिउ खुंबाय। दिनै रायजो राजाखौ बावलांबाय। दा बेनिखायनो रायजोफोर दिनै जोंनो सोलायनाय नांगौ, परिबर्तन नांगौ होननानै जों बुंदों। दा ओंखायनो दिनैनि समाव जोंनो सोलायनाय नांगौखायनो राजखान्थियाव फैदों। नैबे थांनाय 20 बोसोराव हारिनि मानसिखौ नायासै, गुबुन हारिनि मानसिखौ नायासै। जायनि थाखाय दिनै गुबुन हारिया लोब इउपिपिएलआव हाबफैजोब्बाय। मोनसे समाव इउपिपिएलआव 3 लाख मानसिल' दङमोन। दिनै इउपिपिएलआव 15 लाख मानसि जाबाय। 15 लाख 35 लाखनि गेजेराव 15 लाख ओंखायनो कक्लाबारि समस्थिल' नङा, बिटिसिनि 40टा समस्थिनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन आरो आंथ' ओरैबायदि नुहरबावो 40टानि गेजेराव 40टाखौ जों बिटिसिआ देरहानोबो हायो। बेबो आसरित नङा। जोंबो राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनो फैबा जानाय नङा। दिनै राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनानै बिथांमोना माने मोनसे मिटिं जायोबा जौगा गथ'नि लोगो, मोनसे खामानि मावोब्ला जौगा गथ'नि लोगो। दा आङो इउपिपिएलनि लिडारफोरखौ खावलायदों बे मिटिं जायोबा जाहाथे बेबायदि जौ लोंनायनि कालसारखौ खालामा। जौ लोंनाया खमायनांगोन। दिनै जों आइ आफा रायजो राजाखौ नायनांगोन। बेसेबांबा खस्थ' मोनबोबाय जोंनि रायजोफ्रा। सोरबा बन फानना जादों बेखौ नायनांगोन। सोरबा जौ फानना जादों बेखौ नायनांगोन। सोरबा हाजिरा मुजिरा सेलेक्ट रिक्सा लागादों। दिनै बिथांमोनखौ जों नायनांगोन। दिनै नायनो थाखायसो राजखान्थि। गावनि थाखाय राजखान्थि नङा, समाजनि थाखाय राजखान्थि। दा माबोरै रायजोफोर जोबोद गोलोम माने गरम दिनै बोथोरा। ओंखायनो आं गोलाव सम बुंनो नागिराखै। जोङो राजखान्थियाव दिनै हाबदों नोंथांमोनखौ सिबिनो थाखाय, गावनि थाखाय नङा। आरो 5 बोसोरनि थाखाय राजखान्थि खालामनो फैदों। बे 5 बोसोराव हर सान खामानि मावनानै जोंनि रायजो राजाफोरा जाहाथे थांनाय
ब्रैजि बाजि बोसोराव जिखिनि खहा जालांनाय बेखिनिखौ जाहाथे थिग खालामनो हायो आरो गुबुन हारिफोरजों जौगानाय हारिफोरजों समान समान आगान सुरलांनो हायो। ओंखायनो स्कुल कलेज गासैखौबो थिग खालामनानै जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों। जोंनि आइजोफोरा जौगानांगोन। आइजो जौगानायनि गोबां राहा लामा दङ, नाथाय बिथांमोना आइजोफोर जौगानायनि जेबो खालामाखिसै, जेबो खामानिखौनो मावाखिसै बिथांमोना। दा नंखायनो दिनै जोङो सोलायनायखौ लुबैदों। हाजिरा मावना जाग्रा सासे बिएलटिआ 100 कौटिनि मालिक जाबाय, गुबुन सासे बिएलटिआ नाथाय हाजिरा मावना जागासिनो दङ। दा बिसोरखौ जों नायनांगोन जोङो। दा बेनिखायनो नैबे जे जोंनि बिदा फंबायफोर, जों खौसे जालायनांगोन। जोङो जाथिनि खामानि मावनांगोन। बोला बोलिनि राजनिति खालामबाय थानानै जेबो लाब जानाय नङा। जोङो खौसे जानायसो माथा मारिनांगोन। ओंखायनो थांनाय जुन मासाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा रायज्लायनो होनबाय, जों बिथांजों रायज्लायदों नांगौ खौसे जानांगौ हारिया होननानै। बै समाव नाथाय बिथाङा रायज्लायनाय समाव हारि खौसे जानायनि बाथ्रा रायज्लाया, जेंना सुस्रांनायनि बाथ्रा रायज्लाया, बिथाङा थोंजों रायज्लायो राजखान्थिनि बाथ्राखौ। दिनै हाग्रामा महिलारिनि थाखाय गासैबो बिथिङाव खामानि मावनांगौ दङ। लाइमोनफोरनि बेखार जाजोब्बाय, बे लाइमोनफोरनि बे खामानिया बबेनिफ्राय खामानि होगोन? दिनै बिथांमोना जुदि टिका मोनसे ओंखारबा गावसोर लायो, माबा मोनसे बिजनेस ओंखारबा गावसोर लायो, थाखा फैयोबा गभर्नमेन्ट गावसोरसो जाजोबो, साख्रि बाख्रि ओंखारोबा गावसोरनि न'खरनि मानसिखौ होजोबो। बेबायदिब्ला जोंनि लाइमोनफोरा बहा खामानि मोनगोन? दिनै न' बां गारनानै, बिमा बिफाखौ गारनानै गुजरात हारियानाव आलायनाय जादों। आरो दाख्लै कर'ना भाइरास जानायाव सोरबा न' भारा गैला, सोरबा होखार जाबाय, सोरबा फैसा गैला, बेसेबां गोदाव सोराव जायो। हाजार हाजार जों बर' फिसाफ्रा दा नैफोरबायदि थासारिखौ बिसोर बुजिनांगोन। दा ओंखायनो जोंहा गोबां साननांगौ दङ, मावनांगौ दङ। जोंनि हारिया मालाय हारि नङा, बेसेबांबा खस्थ' खालामनानै फैनाय हारि बियो। बे हारिया दिनै जुजिनानै नैबे थाखोआव फैबाय आरो बेनिफ्राय उनथिंजाय जोङो जोंनि गासैबो प्लेनिंखौ मोजां खालामनांगोन। आरो जों आं सानो जोंनि सरकार फैनाय बोसोर सिगां खमसे खम 100 जन फरायसाफोरखौ डाक्टार एन्ट्रेन्स होनो हानाय, इन्जिनियारिं एन्ट्रेन्स होनो हानाय, बिजनेस मेनेजमेन्टआव साख्रि मावनो हानाय, आइएस आइपिएस जानो हानाय, एपिएस जानो हानाय 100 फरायसाफोरखौ थाखा होनानै जोङो बिथांमोननो अनसुंथाइ होनानै फरायहोनांगोन। जाहाथे आरो जोंनि बे लाइमोनफोरखौ हौवाफोरा हिनजावफोरा गासैबो जायफोरा फरायसालि गारबाय बिसोर ट्रेनिं लानानै जाहाथे जायखिजाया ट्रेनिं लानानै गावनि जिउ खुंनायनि राहा लामा खालामनो हायो। बिनि थाखाय 100टा फसंथान गायसननायनि जोङो थांखि लादों, जाहाथे बिसोर ट्रेनिं लानो हायो। ओरैनो थानो होनोब्ला दिनै खामानि गैया, सान हर मबाइल थुदों, सोरबा दसे जागा मोननो जौ लोंदों, नाथाय खामानि रोंनायमोनब्ला जायखिजाया खामानि मावनानै जागौमोन। बेखिनि खामानिखौ गावनि सिगां मावनांगौमोन, नाथाय बिथांमोना बेखौ मावासै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि माइ आबादथिलिफ्रा जोबोद मोजां, हासार गोनां। बे आबादथिलियाव खामानि मावनानै आबादारिफोरनो एसे अनसुंथाइ जों मोजां मोनगोन, नाथाय रावबो अनसुंथाइ होआखिसै। दिनै दै नांगौ जानाय माइ दुब्लियाव दै होनायनि नामाव इरिगेसन डिपार्टमेन्टआव हाजार कोटिनि थाखाखौ जानानै थांबाय, नाथाय इरिगेसनखौ मोनसेबो मोजां खालामनानै गालाङासै। क'क्राझाराव आङो थांनाय 6 मासनिफ्राय बेरायनानै नायदों, गोबां खामानिफोर आद्रा जानानै दङ। गोबां खामानिफोरा मानो मावदोंमोन मानो मावाखैमोन जेबो मिथिया। दैया गुबुनथिं, ड्रेना गुबुनथिं बानायनानै दोनो ओरैनो। दा बेफोरजों जों थाखाफ्रा ओरैनो थांगोन। क'क्राझाराव एसेबां मोजां मोनसे फार्म दङ, बे फार्मखौ दिनैसिम मोजां खालामाखिसै। 14 बोसोराव बे फार्मखौ मोजाङै खालामलांनो, बे फार्मा मोजाङै सोलिलांनो हाजार मानसिया बेयाव खामानि मावना मोनजायो। माइ गायनानै, मैगं थाइगं गायनानै, बेसर गायनानै, इन्डास्ट्रियाव खामानि मावनानै, दाउ अमा फिसिनानै, बोरमा मोसौ मैसो फिसिनानै बे फार्मनि गेजेरजोंनो सारा हाजार मानसिया न'खर संसार सालायनो हायो। बुरजा हारियाव थांनो बे खामानिखौ गैया दिनै ब्रिटिश सरकारा मावनानै होआसै। ओंखायनो आंनि बे चेलेन्ज जोंनि सरकार फैनाय लोगो बबाबारि फार्मखौ जेरैखिजाया मोनसे हस्पिटाल नांगोन। हस्पिटाल मोनसे गासिबो मोननो हायासै। हाजार बिजा रायजोफोरनि दुखु सरकारखौ नुनानै जोङो थांखि लादों। बे इउपिपिएलनि 12 बोसोर सरकाराव मोनफ्रोमबो साबडिभिजनाव गंसे हस्पिटाल जेराव आइसिइउ थायो, अपारेसन खालामनो हायो, बेबायदि हस्पिटाल गायसननांगोन। हस्पिटालखौ गामि गायसननाय नङा। दिनै बिथांमोना गामि डाक्टार हरगोन होननानै न' बां लुसुनानै टिका होनानै फैसाखौ जाजोब्बाय, नाथाय डाक्टारा सासेखौ होनो हायासै।
दा बिसोर दुखुनांथाव जादों दा बेफोरबायदि थासारि जायोमोन ओंखायनो जोङो सोलायनांगोन आरो सोलायनो थाखायबा खामानि मावनांगोन बुखिबाय थाब्ला जानाय नङा खामानि मावग्रा मानसि जोंनो नांगोन ओंखायनो दिनै नोंथांमोना बिदि बे सप्ता बोसोराव मा मावदों बिथांमोना बे सप्ता बोसोराव बबे नायगौ नायाखै दिनै बर' रायजो राजाफ्रा मिथिनायनि सम जाबाय राजखान्थिया सोरबा सासे सानै नङा बेयो ओनसोल जौगानायनि हारि जौगानायनि देश जौगानायनि थाखायसो राजखान्थि मावो राजखान्थिया मावलायनाय नङा आं गोहो लाबाय आंनि मावनानै लाबाय बे नङा राजखान्थिया समाज सिबिनायनिसो ओंखायनो दिनै जायफ्रा समाजखौ सिबिनो हायासै बिथांमोनखौ बिदाय होनांगोन जायफ्रा मावगोन बिसोरखौ लाबोनांगोन अब्लासो जोंनि हारिया जौगागोन दा बिदि